बहराइच के घाघरा नदी में जो 12 साल का लड़का धान बेलाई बेलाई खिन्यो किरिजंगने कैसा गथना संतक सैमानो जतनो वातिनी जरा वाटी फाइट टंगमानी जरा नरक वन छुई जानाय ताबक जे अकुमिरनि बिसिंगो खरकसा सेराय टंग हनै अबिनि बहक बिसिंगता खरकसा सेराय हाबजाक ताबक जे अबुसकां नरक कुमिरनो टंगमानी इ अबिनि बहक खरकसा 12 बोसोरनि सेराय थंगै पैमानि यागोल जों तागि थंगु तांनि सेरक थंगा लिया एदा ताम 12 बोसोर 15 बोसोर जरते हायरक जों थंगु खेतगो अंखरै आनि गोला सयरक ताम दारा सयरक गोबां मनों पाराबो माने पत्रे पडाम हाय गेम तंगना खेतगो अंखर थंबारक गम थंबाय कां जों तामखाय बाक्साबो कल थां यां सोलायो बाक्साबो कुआव थां यां सोलायो बाक्साबो जानजन साप्लायो बाक्साबो इको माहायखैनो तुकलायो बानगो माहायनो काबो ताबक थंगै पैमानि यागोल बखै तुगैया याखं याक सुक्लानि थांका बिनि आस्कु जरा तै जरा थाङै बराव थाङै याखं याक सुक्लानि थांतनि सामनि साइमान हायदबा बुफुरो सिनि तामनि कुसुक थानानि समय फाइतानो बबो साइमिया सेरेबो साइमिया 12 बोसोरनि सेरे सिगंगे बाइके साइमा नायबा माइगन थङै थाङै याखं सुनानि समय अंगायनो बुतिके सरब सांगै थांका बबो साइमिया ना ओङै मानो माने बिनु आनसुङाव आरक फानङै मान थुतारि फैका हनै हाबान बकिरियाता माने खाय बानो तते बरन अमाहेरक फाने सावान सुखायदेबा तागो वाटी जरा तै बरनि वाटी तोरि ति कानेक्शन फानो अ जागा बाय अ जागानि तामन ए ति जमक तंग फना तागो वाटी तोरि फायका अंगाय अर माहिके बाय आकोबै तेकेसा जागाव जमक फैमानु तै इयां माहिके न अकुमिरबो अ बानो फायका हनै जे खनामानि अ बानो फाय आकोबै तंगै चंग फायका हनै माने के ताक तै डॉक्टर लियाबा तै बदिके बरन अंखर मानसिनाबा काशा बानो तारो आरो खायत अलरेडी न खाता मुंबाय खना माने गरीबाय खना अरनि तामनि के नों यां मागार मास कोरमा अ बानो फाय अ कजाव खंखाय अ माहाय वान छुई आकोन्यो आ हने वान छुई आकोन्यो बरो बखतरि याकुंते सुई तंका अंगाय तै सब सैमाचने बाहे दिबा डाइरेक्ट याकुं कोंसा वारजाक आंनरनो फुटुक फुनुक मालिया तामनि कपिराइट क्लाइनाय और किसा नरम हाइन डेमो सिस्टम आ फुनुक रिवान नरम न्यूज नाय के बेले वाना जंगनाय तामनि के स्राय स्राय नुगो यूपी नि गथनामो थगै आखय सेरे खरजबो खारि मिसा जानाय नि माने के सब वान छुंनाय महाय इंगै थाङानो हनै दिन सालचावनो बिनि बुमा बखब गरै बिनि दाडु संबाय दं तंजों माने बिनि बुमा बखब आगियारखिन थैजाक हनै खनावो माने के बिनि माबो बिनि मासकां थैक्या तारपरे बिनि बाबो तारपरे को बिनि बारि खाता बंग नो तीनजना तंग बिनि मा बिनि बाबो बो बिनि दाइ संबायसे तंगै तंजों माने